रायजो राजा नोंथांमोना मा सानदों दिनै भट सानदों आरोना दासान्दि सोर बांसिन देरहानानै थादों नोंथांमोना दिन्थिनानै होनो स्क्रिनावहाय नायनानै ला नोंथांमोना सोर बांसिन दा मा होनो आवगायनानै दं आरोना सिगां जानानै दं नायलांदो नोंथांमोना माबादि सोर देरहादों आरो रायजो राजाफ्रा सोरखौ मोजां मोननानै भट होदों दासिमहालागै आवगायनानै दं आरोना नायलांदो नोंथांमोना स्क्रिनावहाय नुगोन आरोना सोर आवगायनानै दं बांसिन मोजाङै नायदो सोर बांसिनहाय आवगायदों आरोना जुदि बेबायदिनो आवगायलाङोब्ला बे बाराव बिपिएफआ सरकार दानाया रोखा आरोना रायजोफोर जोंनि बिटिसि आरो बेनि गोहोखौ लाखिनायाव रैखाथि खालामनायाव थारैनो बर' रायजो राजाफ्रा बिपिएफखौ मोजां मोनना सापर्ट खालामदोंबो जानो हागौ आरोना बेखायनो दिनै आवगायलांगासिनो दं आरो बेसेबां आवगायलांबावगोन नुगोन आरोना नोंथांमोना मोनाहालागै नेदो रिजाल्टखौहाय सोर बांसिन देरहामारोसै आरोना रायजोफोर बिदिनो ससे आपडेट होबाय थागोन नोंथांमोननि गेजेराव नायनानै लाबानो जाबाय नै मोजांहै